फिन आरोबाव मानसि गोमादों। सानफ्रोमबो बे मोनसे जाथायानो जागासिनो बर' हारिनि गेजेराव। थारैनो मा जालांनो हमदों बर' हारिनि गेजेराव? आथिखालाव मानसि गोमानाय, गुबुनजों खारनाया बर' हारिनि मोनसे हुदा बायदि जालांबाय। दिनैबो चिरां जिल्ला सिडलीनि नमालपारानि अनिता बसुमतारी मुंनि सासे आइजोनि गोमानाय खौराङा सोराङाव फैदों। नखरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 27 फेब्रुवारियावनो 32 बोसोर बैसोनि अनिता बसुमतारीया न'निफ्राय गोमानानै दं। बे सानखालि आइजोआ फुंनि 11:30 रिंगायाव चिरां जिल्लानि सिडली बास लाखिग्रानिफ्राय क'क्राझारसिम गाखोदोंमोन। जाहोनाव अनिता बसुमतारी मुंनि आइजोआ बे साननिफ्रायनो गोमानानै दं। जुदि सोरबाफोर नुसनोब्ला नैबे मबाइल नम्बर 6026412982 आव थोंजों खौरां हरनो हागोन होननानै नखरा रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। आथिखालाव मानसि गोमानाय, गुबुनजों खारनाया बर' हारिनि मोनसे हुदा बायदि जालांबाय। दिनैबो चिरां जिल्ला सिडलीनि नमालपारानि अनिता बसुमतारी मुंनि सासे आइजोनि गोमानाय खौराङा सोराङाव फैदों। नखरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 27 फेब्रुवारियावनो 32 बोसोर बैसोनि अनिता बसुमतारीया न'निफ्राय गोमानानै दं। बे सानखालि आइजोआ फुंनि 11:30 रिंगायाव चिरां जिल्लानि सिडली बास लाखिग्रानिफ्राय क'क्राझारसिम गाखोदोंमोन। जाहोनाव अनिता बसुमतारी मुंनि आइजोआ बे साननिफ्रायनो गोमानानै दं। जुदि सोरबाफोर नुसनोब्ला नैबे मबाइल नम्बर 6026412982 आव थोंजों खौरां हरनो हागोन होननानै नखरा रायजो राजाफोरखौ खावलायहरदों।